karon kai chini o jaga kaisa Hachingsa gat thanai tongo जों अनेक बार नबोनो माना खालायगा बो माना मानिया अबो बो लिगुला रहरुइन दङो हंगायते अमनो बिसिंति खलाय जों चिनि खेतरक जों आगि सब समय माइ बरै जाबाय नांबाय आं दङ गाहाम काय जों सरायरक न परि दं ताबो काय जों अबो माइरक माबलिया माने अबो जतन काखलाय तालां थांबाय का ताबो जों चिनि कुन खायफान जालिया सरायरक न परि के परिरिनाय जों आगि त माइ पाइसा नाया अ पैसा बायसों ताकिसा सल्लि दङ ताबो काय जों माइबो पाइसा नांगौ हंगाय जों गोबां मा जों मानारकबो खालायलायगा हायफाना बो अ मानानो मानिया जों ताबो रिजन हंगाय चिनि जों अ Hachingsa गाट हनायनोसे जों रम लायसिनाय जों अ जे बरक तलां हाने बुंकलरंनो जों आबोनो ताइ माना खालायलायलाया ताबो आसल आ मालिक साबो ह जों आबररंनो से जों माना खालायलायसिनाय परिबारका अनेक बांगोसिनो र जत बरमनिनो जों नष्ट बायका दिबुरो बरकाथाल एरिया तीन चारटा पारा आमाहाय नष्ट बाय सुबा सिनो बोले फुंगा ब्लग खबजागो दिबुरु पारा हमजागो दा बिरमोहन त सिनि जागो ता तब दिबुरु बिसि सिनि जागो खायसा गभर्नमेन्ट जोंनो अबनो बस नो पिसामानि अ Hachingsa तिसामानि न गाट न कयजाव